खोनाबायना हारे खोनाबायना बाबु बियो थैयाखैनो बियोलाय दासिमबो थैयाखैनो जाय मानसिखौ आङो गावनि आखाइजों बुथारबाय बेलायनो दासिमबो थैयाखैनो वा वान्डारफुल नंगौ बस नेरसोना दासिमबो थांनानै दं नोंथाङा जोंखौ मानो फोथायाखै आरो नोंसोर मानो बुङाखै नंगौ बस What? मानो मोनगौ हा मानो मोनगौ हारे नोंसोर गासिबो मेगननि सिगाङावनो जे आङो आं नैबे गावनि आखाइजों बे बेगसानिफ्राय थुदोंमोन बिखायाव थुदोंमोन उदैयाव थुदोंमोन आरो बै सानखालिनि बियो जायगायावनो बाब्राब बाब्राब थैदोंमोन नोंसोर बेखौ बावबाय नामा हा नंगौ बस बावाखै दाबो बावाखै Oh, shut up! What the hell are you talking, man, huh? जुदि आंनि दायदा थैदों होननानै बुंदोंब्ला बियो थैबाय बियो रोखा nothing else understood नाथाय ब्र जेबो नाथाय साथाय गैया let's go नंगौ ब्रादार बियो थै माराखै okay जागोन दे जिराय दे दानिया लोंदो दानिया बुंदो बियो थै माराखैमोन दा नंगौ बियो थै माराखै नों सैथो खोथाखौनो बुंदो ना औ ब्रादार हारे सोर मा जाखो थैनाय मानसिखौ थैयाखै होनना बुंदों इडियट नेरसोना थैयाखै नेरसोन अनसुमै आरो आं सोर बिसोरो आंखौ नेरसोन मुंजों मानो गाबज्रिदोंमोन नेरसोना सोर आरो बे अनसुमैया सोर आंहा बिसोरजों मा सोमोन्दो दङ आंथ' बेयाव गोदानसो बिसोरो आंखौ मानो एटेक खालामनायमोन सोर आं